तो दासान्दि बिथांमोन साब्रैसोआ जोंनि पाब्लिकखौ माबादि जाम्बा खालामगासिनो दङ माबादि जाम्बा बाहायगासिनो दङ थिग बिनि सायाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फिसा भिडिअ लानानै फैदों जास्ट नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो गासैखौबो बुजिनानै मोनगोन तो गोबाव खालामाब्लासिनो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनगिरि आंनिख्रुइ देरसिन दुइसिन गासैखौबो नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन बरायबाय दायो आं नोंथांमोननि सेराव फिन सावरायनो लादों दासान्दि जिहेथु ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय थानाय मोनसे जाथायनि सायाव जाय जाथाया बिराद फिसा साननो थाङोब्ला नाथाय बेखौ बोफ्लावनो माने बिराद गेदेर मोनसे इस्यु खालामगासिनो दङ तो बे जाथाया जाबाय दासान्दि दैदेन मैदोम आरो कनजितानि गेजेराव जानाय मोनसे नंथारि जाथाय जाय जाथायखौ ससियेल मिडियायाव दा बिराद गाज्रि रोखोमै गोसारनाय नुगासिनो दङ तो बिनि आन्दोआव मा थानो हागौ आरो बिथांमोना बेफोरबादि जाथायखौ मानि थाखाय खालामगासिनो दङ मोनथिखा हसिखा बुजिखानानैबो नङा होमबा बेनि सायावनो आं फंनैसो बाथ्रा नोंथांमोनजों रायलायनो थांगासिनो दङ तो बेनि सिगाङाव बे बाथ्राखौ रायलायनो थांनायनि सिगाङाव नोंथांमोननो मोनसे भइस रेकर्ड खोनासंहोग्रोनि बेखौ खोनासंनानै लाग्रो जाय भइस रेकर्डआ जागोन दैदेन आरो कनजितानि फिसायनि बे सानैनि गेजेराव मोनसे रायज्लायनाय आरो बिथांमोना मा सावरायदों दैदेना मा बुस्थु मिथिबायना बै बुस्थुखौ नोंथाङा बे भइस रेकर्डनि गेजेरजों बुजिनानै मोनगोन आरो तो गोबाव खालामला नोंथाङा बेखौ खोनासंनानै लाग्रो बिनि उनाव जोङो बाथ्राखौ सावरायगोन ओइ सार अफाय दं आं दुगैनो नागिरदों नै दासो फैदों मानो दासो दुगैनो नागिरखो ए नायाखै मामा मैदोमजों कनजिताजोंल' नुथारलायबाय भिडिअफोरखौनो आं लिरना होनायखौ नुवाखै नोंनिफ्राय आं लिरना होनायखौथ' नुबायब्रा फाग्ला आंखौसो जावसि दाख्लै जि रायबाय नोङो आंखौसो भाइरेल खालामलाबायबाय नोङो ओमफ्राय दाना मैदोमा बामलायलायनाय रिल्स लाबाय फाग्ला जागोन आंथ' दं उदालगुरियावनो माला फैगोन थांनाया सानथामसो जालांगोनदां दासो फैदों ओमफ्राय रायलायहराखै मा होनदों मैदोजोंबो रायलायदां मैदोमा मा होनखो दम हरदां एसे मा दम हरखो बे थाना फाग्लासो नोंसोर बादि मालायनि गाज्रि मोजां भिडिअ लाबोग्रायासो नोंलाय माथो दाना बेबायदि जाखो होनना सैथोना न' सैथोब्रा सैथो मैदोमखौनो रायनो हायो नै माबा लिरगासिनो दंबावोसो आङो मैदोमखौहाय आङो मैदोमा आंखौबो लोगो हमनो होनदोंमोन मैया ओमफ्राय आङो गुवाहाटियाव थांदों ओमफ्राय गाव क'क्राझार फैदों जाहैदों आं गुवाहाटियाव बेखौ लोगो हमनो होननासो थांखागौमोन आं थांखादोंमोन आरोना बेयाव मैदोमखौ आं बुजायलायना मा माव बे आंनिफ्राय मा गुन दङ बे होनबाय कनजिताया बिराद कनजिताजों बिदि नांलायबाय बिसोरो इउटुबाव दाखालि नानिखा ब्रेव गोना जों एलबाम लागोन नामा बिराद बुंबाय आरो आङो नै खोनाबाय औ आं दा मोनसे माबा लिरदों आरोखि नोंखौ मैदोम कनजिताखौहाय औ आं दा मोनसे आं एसे गाज्रि मोनदों मिथिबाय नोंखौबो बेखौबो औ थारमाने ओरैबायदि लिरदों आङो औ नोंखौ जाहैबाय बोख्रा जाथि मैदोमखौ जाहैबाय बोख्रा हनुमान औ लागाव कनजिताखौ बुंबाय आङो थालिर गोमोन लागाव जावसि थालिर गोमोन ओमफ्राय बुंबाय आङो बोख्रायालाय थालिर गोमोनखौ मोनबा बिगुराबो जाखागोन होननानै लिरदों औ सैथो डाइरेक्टखा लागावनानै हो आंबो लागावनानै होनसै कनजिताजों मैखोमजों लालायथोंसै होननानै आं लागासिनो दं मोनायाव हरनि दुइथायाव नांलायबावदों रातियावनो मैदोमखौ एबाराव बयजों बक्सारि खालामजोबदों आङो औ डाइरेक्टखा दुगैनो नागिरदोंमोन नामा आं बेखौनो मोजां गाज्रि खबर लादों नोंनावहाय मोनायाव फन बुदों ए आङो बेराय जि मेंबायना मैया आङो अरुणाचल हाबनो नागिरदोंमोन ओमफ्राय आधार कार्डखौनो गारियाव बावलांनानै हाबनो मोनाखै आरोना दिनै ओंखारफिनबाय नै खाथियावखाना ओरै माबाजोंहाय खाथियावनोखा औ जों दावखोनोसै आरोना बेबायदि दे बेराय औ दायो हरफिनबावगोन आं खनसेबाव निजा फन हराखै हरदों आरो मैया सोर निजिरा नोंसिना होनदां ए जोंना हरदों औ नोंसिना मैया ना मालाबा फन हरदोंमोनलै बियो औ ओमफ्राय आं
मानसिया बिजनेस हरगोन दे आं दा हरफिनगोन दे औ खोनाबाय दा दैदेनाबो सासे माबादि बोरमा खुगा मानसि फैनाय माने नंथारि बाथारि जाथायफोरखौ लानानै जाय जाथाया माने जेबो पइन्ट गैया कमप्लिटलि पइन्टलेस नङा होमबा बेफोरबायदि बाथ्राखौनो फोलावनो थाखाय कनजिता फिसायनो फन हरबाय रायलायबाय डेट मिन्स कन्टेन्ट दिहुनबाय नङा होमबा थिग बेफोरबायदि खामानिया बिथांमोननियाव सोलिबाय थागोन आरो मिथिबायना मानोना बिसोरो साफ्रोमबो साफा साफा कन्टेन्ट क्रिएटर नङा होमबा बिसोरनो जास्ट कन्टेन्ट नांगौ कन्टेन्टनि मुङाव मोजां जा गाज्रि जा जालाय जाखाय माने जायखिजाया बुस्थुखौ बिथांमोना ससियेल मिडियायाव नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय थागोन खिन्थु जों बेखौनो नंथारगौ साननानै बिराद फोथायो आरो दै एनिफ्राय हजों कनजिताया फ्रिडमनि मुङाव जानला मानला भिडिअ बानायगासिनो जायजोंनो मेजोंनो भिडिअ बानायगासिनो भिडिअ बानायनायाव आंहा बुंनांगौ गैया दै नाथाय आंहा बुंनांगौ फंनैसो रावा जाबाय मा बिथांनि जिहेतु कन्टेन्ट बिथाङा जाय कन्टेन्टखौ लाबोयो सम लानानै बै कन्टेन्टआव माने ओरैबायदि भाषाफोरखौ इउज खालामो जायबादि भाषाया दानि देरफुनाय लाइमोनफोरनि माने खर' मेलेमाव गाज्रि इंगित खोख्लैयो बुजिबायना साननाङि रावफोरखौ सानफ्लांनो गोनां जानानै फैयो दा बेनिखायनो जों एसे सामोल जानांगौ बाथ्रा बाहायनायनि सिगाङाव मिथिबायना फ्रिदम मोन्दों होननानै नों बयहाबो फ्रिदम दं होननानै नोङो जानला मानला बाथ्राखौ बाहायबा जायाना नोंनाव लाजिनाय थानांगोन नोंनाव सिमा थानांगोन मिथिबायना नों सिमाखौ बारबा जानाय नङाना मोनफ्रोमबो भिडिअ आं बुङो सिमानि सिङाव थानानै जों जेब्लायबो मोनसे समाजजों एक्सेप्ट जानाय खामानिखौ मावनांगौ मिथिबायना बेनिफ्राय ओजों जाम्बा कनजिता फिसाया मोरलाया मिथिबायना बे मा बुङो ससियेल माबा गावनि फेसबुक पेजाव जेरै कनजिता बर' फिसाय ना मा पेज दं बिना बेयाव फैनानै माने जानला मानला लिरना होबाय थायो मिथिबायना जानला मानला लिरना होबाय थायो बोरमाया नों गावनि बिसिखौ नोङो सिमानि बेन्दों सिङाव लाखिनो हायाखै नोङो ससियेल मिडियायाव फैनानै बेखौ अपेनलि बुंनांगौ नामा जाम्बा आदुआ हा नोंखौथ' रागा जोंबाय आं जाम्बा मालाय जाम्बा एसेबां जाम्बा नामा नों हा जाम्बाबा जाम्बा बादि थाथार सियान जानो दा देखाय बुजिबाय मिथिबायना जेराव खामानि मावदों बेयावनो खामानि मावनानै लागेबा गफबनानै था बुजिबाय आं बेफोरबायदि बुंबाय नोंखौ मोजां दामोन गाज्रि दामोन मिथिबाय रागा जोंबाय आं नोंखौबो नोंनि बाथ्राफ्राबो जाया नों जाय नोंनि बे जिथु प्रफाइलाव होनाय माखासे रावफोरा नोंनिया गनायजाथाव नङा बोरमा नों गावनि हिन्जावखौ नोङो सामलायनो रोङा गावनि हिन्जावखौ नोङो दबथायनो हाया दबथायनाय ओंथिया बे नङा गादबनानै दोननाय नङा मिथिबाना सिमानि सिङाव दोननाय बुजिबायना ना बुजिलायखा नोंसोर बेफोरबायदि खालामो नामा कन्टेन्टनि थाखाय बुरबक नों गावनि हिन्जावखौ बुजाय मिथिबायना फेस टु फेस बुजाय फेसबुकाव फैनानै बिदि जानला मानला केपसनाव दा लिरबाय थानो मिथिबाय नोंखौ रागा जोंबाय आं नङाबा सख्लाब जागोन नोंबो सुबिदा मोननांगौबा बिदि जाया रावा बुजिबाय नोंहा फिसौ थालाय नोंहा लाजिनाय गैया नामा मुर्ख नों हौवानि फिसा जानानै नोंनि खर' मेलेम गैया नामा बुरबक बायदि खामानि मावबाय थायो मिथिबायना कन्टेन्टनि मुङाव जानला मानला भिडिअखौ ससियेल मिडियायाव दा लाबोबाय था आं बेखौल' बुंगोन मिथिबाय थ' लोगोफोर आं बांद्रायखौ गोबाव खालामला दिनैनि भिडिअ बेयावनो जोब्बाय आरो फिन गुबुन मोनसे भिडिअजों आरोबाव लोगो मोनलायगोन अब्लासिमहालागै दिनैनि भिडिअ बेयावनो जोब्बाय गोजोन्थों।